गिबियावनो आंनिफ्राय बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। अन्नानै आसा खालामो आंनि भिडिअखौ नायगोन, लोगोसेनो शेयार खालामगोन, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। आं दिनै सावरायनो लादों फरायसाफोरनि बर' फरायसाफोरनि सोमोन्दै। बांसिनै दा जायफोर मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय, लोगोसेनो हाई सेकेन्डारि एग्जामनि रिजाल्ट मोननो थांगासिनो। दायो सावरायनो गोनां बाथ्राया जाय बिथांमोना एग्जाम लिरनानै पास जाबाय, मोजां पार्सेन्टेज मोनबाय, सोरबा मोनाखै। गिबियावनो आं सावरायगोन जाय बिथांमोना मोजां पार्सेन्टेज मोनासै, मोजां पार्सेन्ट मोनासै, बिथांमोना जेबो दुखु लानांगौ गैया। हाई सेकेन्डारियाव मोजां खालामनो नाजा। बे खेबाव नों फरायनानै माबायदि फिथाइ मोनखो, बिनिफ्राय बांसिन फरायबावनानै आवगोल जेसेबांखिनि फरायोमोन बेनि बांसिन फरायनानै फैबाय थानाय हाई सेकेन्डारि एग्जामाव मोजां पार्सेन्टेज मोनो। नोंखौ सानगोन, अब्ला मा सानगोन जे नोंखौ गामिनि सुबुंफ्रा एबा नोंनि फोरोंगिरिफ्रा, लोगोफ्रा बिथाङा मेट्रिक आनजादाव एसेबां पार्सेन्टेज मोनाखैमोनलै, एबार हाई सेकेन्डारि एग्जामाव बिराद पार्सेन्टेज मोनबाय, मानसिया मोजां लामाजों आगान सुरलांसिगोनलै बे होननानै बे समखौ जोङो नेनानै थानांगोन। बे समसिम जों गोसो होना फरायनांगोन। नैथियाव जाय बिथांमोना गावनि नांगौ बायदि एबा मोजां पार्सेन्टेजखौ मोननो हाबाय, दायो एसेबां पार्सेन्टेज मोनदों होननानै, एसेबां पार्सेन्ट मोनदों होननानै गावखौनो दुगा दा देखाय। गोसो होबानो जाबाय, जिहेथु नोंनि सन्माना थायो। हाई सेकेन्डारि एग्जामाव नों जुदि पार्सेन्टेज मोजां लाखिनो हायाब्ला नोंनि सायाव मानसिफ्रा सानगोन एबा बुंगोन, मेट्रिक आनजादाव बिथाङानोलै 80नो, 90नो, 70नो, 60नो एसेबांखिनि पार्सेन्ट लानानै पास खालामदोंमोन, दायो हाई सेकेन्डारियाव बिराद खम पार्सेन्ट मोनबाय माथो बियो होननानै। दानि सुबुंफ्रा साननो रोंला जे हाई सेकेन्डारि एग्जामाव बाङाय गोरा जायो, बेनिफ्राय बांसिन फरायनांगौ, बेखौ गोसो होनांगोन। बेनिफ्राय जाय बिथांमोना मेट्रिक पास जानायनि थाखाय सोरबा गामि बा न' सेराव थांनानै जेनेबा पार्टि जादों, माबा जादों, बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया। नों मोजां पास जादो, नोंनि गामिनि मानसिफ्रा हास्थायनाय बायदि नों पास जादो, बिमा बिफा हास्थायनाय बायदि पास जादो, मोजां। जि पार्टि जादों होननानै जेनेबा बेयाव मोनसे सावरायनो गोनां बाथ्रा थायो जे नों हाई सेकेन्डारि एग्जामाव बोरैबाफोर गाज्रि जायोबा नोंनि सायाव गामिनि सुबुंफ्रा, लोगोफ्रा बुंगोन, ओइ साला बिथाङा माथो हाई सेकेन्डारि मेट्रिक आनजादाव पास खालामनानै बोरमा जाहोदोंमोन, अमा जाहोदोंमोन, दाउ जाहोदोंमोन, बयलार जाहोदोंमोन। जुदि नोङो हाई सेकेन्डारि एग्जामाव बोरैबा गाज्रि जायोबा बेखौ सासे नङा सानै सुबुंनिफ्राय नों खोनागोन। बेनिखायनो गोसो होना फराय, बिमा बिफानि सन्मान लाखि, हारिनि नाम लाखि, मोजां खामानि माव। बेखौनो गासै बर' सुबुंफ्रा, गासै बर'नि दैदेनगिरिफ्रा हास्थायो। खोनानो मोनबाय थाखादों दा हाई सेकेन्डारिसिम
बर' मिडियामजों फरायनो मोनसिगोन आं बिनि हाई सेकेन्डारिखौ बर' मिडियामजों फरायनो मोनसिगोन बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होयो बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौ आं रोजा रोजा साबायखर होयो जेन जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनो मोनसिगोन आरो जौगासिगोन थामथियाव सावरायगोन जाय बिथांमोना पास जादों बिथांमोना मोजां स्ट्रिमखौ नायनानै मोजां साबजेक्टखौ नायनानै बासिना लायो सोंना ला गामिनिफ्राय बबे मोनसे स्ट्रिमखौ लाबा मोजां जागोन आर्ट्स लाबा मोजां जागोन ना कमार्स लाबा मोजां जागोन ना साइन्स लाबा मोजां जागोन नों जेखौ हागोन नों बेखौ नायनानै लाखा उनाव गोनो गोथो जायो जाय बिथांमोना गोबां खोनादों आवगोलबो बे स्ट्रिमा बिराद गोरालै बेखौ हानाय नंला आं बेलेगखौ बासिना लानांसिगोन बेफोरबायदि जायो दा बेफोरबायदि जाया साननानै लानांगोन जे आं बेखौ लादों आं बेखौ हायो आं बेखौ आरो उनावबो हालांगोन बे बाथ्राखौ साननानै लानाया मोजां दायो जाय बिथांमोना फेल जाबाय लास्ट जाय बिथांमोना फेल जाबाय बिथांमोना जेबो दुखु लानाङा नेक्स्ट बाराव पास जागोन नैथि खेबाव पास जागोन नोंथांमोना गोरोन्थि खालामबाय मोजां फरायासै नांगौ बायदि सम होनानै फरायनो हायासै नोंथांमोना मोजां फरायनायनि जाहोनाव फेल जाबाय होननानै सानना ला नोंथांमोना फरायनायखौ आवगाय सम हगार बारा बांद्राय जाय बिथांमोना जाला लोंला खालामो बिथांमोना बेखौ खम खालाम हायोबा गारस्रा बेबो मोजां बेरायलाबायनायखौ जानला मोनला बेरायलाबायनाय गोनांथि गैयि समाव बेरायलाबायनायखौ गार बे जोंनि थाखाय गोबां मोजां नों फरायनांगौ समाव बेरायबा नोंहा जोबोर खहा दायो आरो आं बिमा बिफानिसिम आं मोनसे बोसोन होनो सानो फिसाखौ मोजां फरायहो नोंनि फिसाया सानसे समाव गावनि आथिङाव गसंगोन मोजां खाबु हो फरायनो थाखाय जोंनि बर' हारिनि बांसिन बिमा बिफाफ्रा बांसिनै जायफोर बिमा बिफाया गोरिब बिथांमोना मा खालामो लोंना जानानै फिसाफोरखौ फरायनायाव डिस्टार्ब खालामो मोजां खरसा होनो हाया गाननाय जोमनाय होनो हाया माखौ नांगौ माखौ होब्ला मोजां जागोन माखौ होआबा मोजां जाया बेखौ बासिनो रोङा जोंनि बर' हारिनि बिमा बिफा 50%खौनो आं होनना बुंगोन 50% 50नि सायाव दं खिन्थु आं 50% होनना बुंगोन जोंनि बिमा बिफाफ्रा मा खालामनांगौ मिथिया सासे उन्दै गथ' जोनोम जानायावनो साननांगौ दायो आवगोलनि बायदि जुग नंला मिथिखायो गासिबो मुवा बेसादनि माबायदि बेसेना बांगासिनो माबायदि थासारि सोमजिगासिनो दानि जुगाव लेखा फरा रोङाबा आरो बे बुहुमाव थांना थानायनिया गोनांथि नङा आबाद मावना जानोबो सोलोंथाइ नांगोन आबाद मावना जानोबो सोलोंथाइ नांगोन बिसिनिनोसै दिनैनि सावरायनो लानाया
गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिगोन जेन जोंनि गासै बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर बिथांमोना मोजाङै गोसो होना फरायो जौगायो बर' हारिनि सनमान लाखियो बेखौनो आं आसा खालामबाय जै बर' हारिनि